खुलुमबाय फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बयनिबो दिना गाहामैनो थांथों। गुरै बयनिसिमबो खावलायहरनाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ दिसपुर कलेजनि 76 लाख रां ट्रेन्सफार खालामग्रा सानै बेंकनि कर्मचारी महिला आइजोफोरखौ मैया एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला डुप्लिकेट चेक जमा होदोंमोन आरो मोनसे इमेलजों थाबैनो ट्रेन्सफार खालामहरनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरनायनि जाहोनाव बिसोरो मोजां चेक खालामालाबैनो 76 लाख रांखौहाय दिसपुर बर'दा बेंकनिफ्राय वेस्ट बेंगलनि मोनसे बेंकआव दैथायहरनाय जादोंमोन। बिसोरखौ मोजां चेक खालामालाबैनो ट्रेन्सफार खालामनायनि जाहोनाव लिंक दङ होननानै दिसपुर थानानि पुलिसआ बिसोरखौ एरेस्ट खालामनानै दिसपुर जेलावहाय लांनाय जाबाय। मध्य प्रदेशनि इन्दौर ओनसोलाव मैगं फानग्रा अशोक नागारनि बिसाजोआ बिफाजों मैगं फानफायोमोन। 29 बोसोरनि आंगिथाया सिभिल जाज आनजादखौहाय उथ्रिनो हानाय जाबाय। आंगिथानि फोरमायनाय बायदिब्ला मैगं थाइगं फाननायाव लकडाउन जाबाय थानायनि जाहोनावहाय गोबां दखाना बन्द जानायनि जाहोनाव फरायनो थाखाय गोबां टाइम मोनदोंमोन। बिनि थाखायनो गोरलैयैनो पास खालामनो हादों होननानै फोरमायदों। मैया आसाम आरो नागालेण्ड बर्डारनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सुङाझाननि 155 नं CRPF केम्पआवहाय सासे जवाना गावखौनो गुलि गावनानै लानानै थैदों। थैनाय जवाननि मुंखौ बिहारनि राज सिं होननानै मिथिनो मोननाय जायो। मा जाहोननि थाखाय गावखौ गावथारनानै लाखो दा CRPFनि गाहायफ्रा बेखौ नायबिजिरगासिनो दं। माखासे आबसुनि सुबुंफ्रा मैखुन जानानै लोमजादों। क'क्राझार जिल्लानि दतमा दखरा बर' फरायसा आफादनि मावथि सानसुमा ब्रह्मजों लोगोसे अनिल सरगयारि मैखुन ओंख्रि जानानै गोबांथार लोमजानायनि जाहोनाव कुसुगाव हस्पिटालाव लांदों आरो उनावहाय क'क्राझार सिभिल हस्पिटालावहाय मोजांसिन फाहामथाय लानो थाखाय दैथायहरनाय जाबाय। दा क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। थालिर आबाद मावनानै 40 लाखनिबो बारा रां आवग्रिनो हानाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि सेनं बाजुगाव गामिनि एरेस्ट नार्जारिया बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गावनि 150 हायावहाय 214 निफ्राय गोबांथार खस्थ' खालामनायनि जाहोनाव बिथाङा गोबां सुबुंफोरनोबो खामानि होनो हादों आरो बेबायदि न'खरखौ खांनानै बिथाङा 40 लाख रांसो आवग्रिनो हानाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोब्ला बिनिख्रुइ साबसिन मावनो हाबावगोन होननानै बिथाङा बुंदों। रिहन दैमारिया प्रमद बर'खौ दुर्बल लिडार होननो हानायनि अधिकार गैया आरो दिनैनि दिनावहाय BPFआ BTRखौ दखल खालामफिननो हानायनि सक्ति गैला होननानै उदालगुरि UPPL जिल्लानि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों। हाज' खंखरावहाय खासेव बिदै नागिरनाय बायदिसो जागोन होननानै आरो बिथां रबिराम नार्जारिया गावनि BPPFखौ नागारनानै हाग्रामाखौ आथिं हमनायखौ बावबाय नामा बिथाङालाय? आरो रबिराम नार्जारिया BPPFखौ नागारनानै गावनि बिसि फिसाखौ गुबुन राजानो फाननाय बायदि खालामदों। बिसोरखौ मानो बावजोबखो? आरो रिहन दैमारिया 21 बोसोर MLA जानानै उदालगुरियाव मा मावखो? आरो दुर्गा दास बर'आ सासे डुप्लिकेट बर'सो, बैयाव बारस्लायलाय बैयाव बारस्लायलाय बेबायदि राजनितिक सुबिदा बायदिया मोजां नङा होननानै बिथाङा फोरमायदों। माब्लाबाबो काउन्सिलाव हाग्रामाया फैनो हाबावनाय गैला, BPPFनि महर थानाय नंला होननानै बिथाङा फोरमायदों। उदालगुरियावथ' गुबुन हान्जाया जेबो बोलो गैया। UPPL हान्जानि अनगायै बोलोग्रासिन जिल्ला होननानै मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरियानो UPPL हान्जानि मोनसे बोलोग्रासिन हान्जा होननानै बिथाङा फोरमायदों। बासुगाव गोजौ फरायसालियाव 2 बोसोरनिफ्रायनो सानखान्थि फोरोंगिरि गैया होननानै फरायसाफ्रा फोरमायदों, जायनि जाहोनावहाय फरायसाफ्रा लामायाव ओंखारदों। बोसोरनै जाबाय सानखान्थि फोरोंगिरि गैया, रिजाल्टखौ 3-4 नाम्बारसोल' मोनो होननानै फरायसाफ्रा फोरमायदों। बेफोरखौ नायनो हायामोन नामा प्रमद बर'आ? गोदोनिफ्राय बुंबोदोंमोन बिथां प्रमद बर'आ बर' रावा गेवलांथों आरो बर' हारिया जौगाथों होननानै
आरो दिनै बर' साहित्य सभाया मा मावखो? दिनै गोबां बर' मिडियाम फोरोंगिरिफ्रानो गाव गावनि फिसाफोरखौनो बर' मिडियामाव सोआलाबैनो आरो न' उसुं खाथियावहाय फरायसालि थासेयावबो गोबां 80% सुबुंफ्रानो प्राइभेटआवसो सोनायखौ जोङो नुनो मोनबाय। दिनै दिल्ली बायदियावहाय उल्था प्राइभेटनिफ्राय 4 लाखसोनिबो बारा फरायसाफ्रा प्राइभेट नागारनानै दिल्ली फरायसालिफ्रा मोजां जानायनि जाहोनावहाय प्राइभेटखौ नागारनानै सरकारि स्कुलावहाय एडमिसन खालामनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो खोनागासिनो दङ। मा गासैबो गादियाव जिरायनो मोनब्लानो बावो नामा होननानै गोबां साधारन सुबुं आरो गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा फोरमायदों आरो दाहा खालामदों। आरोबाव प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ थाबैनो सोलोंथाइ बिफानखौ मोजां नोजोर लाखिनो थाखाय गासै बर' रायजो राजाफ्रा खावलायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।